दिनैनि भिडिअखौ एसे भलिउम गोसा होनानै नाय लोगोफोर अखा बोथोर मोजां खोनायाबो जानो हागौ। जोङो साबा गथ'फोरखौ जों हमदों, सिख्लाफोर साथाम आरो सेंग्राफोर सानै, आरो बेखौ हमखांनायनि उनाव नोंसोरनो बे बुस्थुखौ सोर होफैयो बेखौ जोङो सेबनानै बे डिलारनाव बिसोरो बिहरफ्लानानै जोङो बेखौ बाइकनिफ्राय जोङो बारसिननानै बे बुस्थुखौ लानानै फैनाय जादों। हेलौ लोगोफोर, बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअ। आसा खालाम नोंथांमोन बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दङ। लोगोफोर, जों दिनै जोंनि जाथिनि हारिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनि, दैदेनगिरिफोरनि थाखाय समाजारि बिथिंनि सोमोन्दै जोंनि समाजाव दासान्दि मा सोलिगासिनो दं बेफोरनि बादै जों सावरायनो एसे। अखाबो फैगासिनो दं आरोना बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलाङो, अब्लानो माखासे बाथ्राफोरखौ बुजिनो हागोन नोंथांमोना। जोंनि गेजेराव दासान्दि माबायदि जाथायफोरा सोलिगासिनो दङ ना, सेंग्रा सिख्लाफोर, पलिटिक्स, रायजो राजानि सायाव माबोरै सोलिगासिनो दं नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना जोबजासिम नायलाङोबानो। बिदिबा आवगायलांसै भिडिअआव नोंथां। नै जोंनि गेजेराव मोनसे गोजोनथाव बाथ्रा फैगासिनो दं। नै बिथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बुंदों बे सप्तासेनि गेजेरावनो बिथांमोना बिदि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड नामा बेखौ दाफुंनानै साख्रि होनो थांगासिनो दङ जोंनि BTR आव। साख्रिया बोरै जागोन, थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि होननानै बुंदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय बिथांमोना मा बुंदों एसे खोनासंनानै लादो ना। नैबे सप्तानि गेजेरावनो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दाफुंनायनि मोनसे हाबाफारि लादों। जोंहा बिसास जे बे सप्तानि गेजेरावनो जों दाफुंनो हागोन, आरो फैगौ सेप्तेम्बर दानाव जोङो एडभार्टाइजमेन्ट होनानैहाय हयथ' अक्ट'बरनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै 3,000निबो बांसिन थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड साख्रिखौ जोङो होनो थांगासिनो दङ। गतिके हेंथा हान्जाया जेखि बुङा मानो जोंनि खामानिखौ जों मावलांबाय थागोन, आरो बिथाङा मोनसेनि उनाव मोनसे बिथांमोना लाजिनांलांबाय थागोन। जोंनि खोनानायावथ' सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ जोंनि BTR आव गैला होननानै खोनादोंमोन। दा मा जायोना रायजो राजा नोंथांमोन, दा साख्रिया बेसे मोनो ना मोना बेखौ जों दा नुसिगोन आरोना। बिथांमोना खोथा होबाय सप्तासेनि गेजेराव खामानिखौ मावगोन आरो एडभार्टाइज होगोन होननानै। साख्रिफोरा मोनो मोना फैया लाइमोनफोरा रेडि जानानै थादो, लोगोसे बिमा बिफाफोर नोंथांमोनाबो गथ'फोरखौ रेडि खालामनानै दोनदो ना। बिथांमोना जे खोथा होदों बेखौ जाफुंनायखौ जों एबाराव नुनो मोनगोन ना। नायलांबाय थादो ना। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ ना, बिथांमोना खोथा होदों, बाथ्रा होदों बे सप्तासेनि गेजेरावनो ना 3,000 बिदि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि साख्रिखौ मोननो हागोन। बे मोननायाथ' साख्रिखौ मोनगोन जोंनि BTR आव, नाथाय बेयाव जोंनि बर'फोरनि थाखायल' ना गुबुनफोरनि थाखायबो ना, बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा। जुदि 3,000 बा जोंनि गेजेराव ना 2,000 बा 2,500 बेफोर जोंनि बर'नि जाथारनांगौ साख्रिया। लोगोसे बे 500 1,000फोरा गुबुना जाब्लाबो बे गुबुन खोथा, नाथाय जोंनि बर'आ बेयाव मोनजोबनांगौ बांसिन। बिदिबा लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन जायफोरा ना लेखा फरायनायफोराव गोरों जानानै दं, दा नोंथांमोना रेडि जानानै थादो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो। बिथांमोना होनदों एडभार्टाइज होगोन, बिनि गेजेरजों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो साख्रिखौ मोननो हागोन। आसा खालामो बे साख्रियाव जोंनि बर'फ्रानो मोनजोबगोन। बिदिबा रेडि जानानै थादो लाइमोन नोंथांमोन। आरो जों गुबुन मोनसे भिडिअआव आवगायलांनि ना, नायलांबाय था। लोगोफोर, जोंनि गेजेराव दैदेनगिरिफ्रा एसेबो खौसेथि गैया ना, एसेबो खौसेथि गैया। BPF जा UPPL जा रावबो गावनि असे पार्टिनि मानसियानो गोरोबलायनाय गैया आरोना। बाथ्राफ्रा गुबुन गुबुन जायो जों खोनानो मोनो। बेबादिनो नै दा हाइकर्टनि अर्डार बादियै जोंनि 6th सिडिउल एरियायाव BTR BTC आव जायफोरा इलिगेलि दखल खालामनानै दं बिथांमोनखौ होखारनायनि नटिस फैदों। बिसोर सरकारा थाबैनो मावफुंनांगौ आरो मावथारनो नांगौ गुबुन बेफोरबायदि हारिखौ जि जोंनि हाखौ सेनानै दं बिथांमोना। नाथाय बिनि गेजेरावनो नै जों BPFनि दैदेनगिरिफोरखौ दिनै नुनो मोन्दों, बिथांमोना बाजादों आरोना। मानि थाखाय बाजादों नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ ना, गावबा गाव पलिटिक्स मुलाम्फानि थाखाय ना, गुबुन हारिनि भटखौ मोननो थाखाय बिथांमोना दा बादि बाथ्राफोरखौ दा बुंगासिनो दं ना।
नाथाय बे हारिनि बेरेखासो जाहैदों आरोना बिथांमोननि बिदि बाथ्रा बुंनाया। थ' बेनिखायनो जों BTFआनो जा UPPLआनो जा जों हारिखौ जौगानायखौ नायनांगोन, हारिनि मोन्थाइखौ जों नायनो रोंनांगोन। बेफोरबायदि बाजायोब्ला गावनि हाखौ गुबुननो एगारना होयोब्ला बेफोर जोबोद गोरोन्थि जागोन आरोना जोंनि लागै। बिथांमोना मा बुंदों एसे खोनासंनानै ला होनि। বড়োৰ যিমান অধিকাৰ আছে বেংগলীসকলৰ সমান অধিকাৰ আছে, কিয়নো যোনটো BTC চুক্তি 6 চিডেল আমাক যেতিয়া বড়োসকলক দিলে 2003 যে অলৰেডি 2003 আগত চনত যিসকলে ইয়াত বড়োৰ লগত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী জীয়াই আছে, বসবাস কৰি আছে হাজাৰ হাজাৰ চন আগৰ পৰাই, তেওঁলোকে 2003 আগত যিসকলে বসবাস কৰে তেওঁলোকে সব আমাৰ পৰিয়াল। थ' दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि जानो नाङा जोंनिया ना। मा जाहोननि थाखाय बेफोरबायदि एभिक्सन खालामनायखौ बाजादों। नोंगौ जायफ्रा लिगेलि दं बिसोरखौथ' खालामनो हाखाया, नाथाय जायफ्रा इलिगेल दं बिसोरखौ एभिक्सन खालामनायाव मानि थाखाय हेंथा, बेफोरबायदि जानो नाङा आरोना। बे इलिगेलि थानायफोरा एभिक्सन जानांगौ, जाथारनांगौ। मानो होनबा जोंनि बर'खौबा नै होखारदोंना, नाथाय जोंनि बर'हा जेरावबो थानो मोन्थाय दं, हाग्रायावबो गामियावबो, नाथाय बेफोरखौबा होखारनो हादोंमोन। दिनै बे इलिगेलि हाबना थानायफोरखौ मानो हाया ना। बेखायनो बेखौ एभिक्सन खालामथारनांगौ। रायजो राजा नोंथांमोना गोख्रों खालाम। नंगौ जों रायजो राजा गोख्रों खालामाबा बेखौ ना गुबुन दैदेनगिरिफ्राबो गिगोन आरोना। बिदिबा खौसे जा बर' हारिखौ बेफोर खामानियाव, जोंनि जौगानाय खामानियाव ना जोंनि हाखौ जों मोनफिननांगौ। बेफोरबायदि इलिगेलफोरखौ होखारथारनांगौ आरोना। आरो जों गुबुन मोनसे भिडिअ'आव जों हाबफैबावनोसै लोगोफोर। नै जों नुबोगासिनो खोनाबोगासिनो दं जेबायदि SNJB फरम आरो NLFB लोगोसे समाज सिबियारि जिसया समफ्रामारि बिथांमोना जे ड्राग्सनि बेरेखा ना, ड्राग्स लाग्राफोरनि, ड्राग्स बेफारिफोरनि हेंथायै सिग्रोबगासिनो दं। बिथांमोना जोबोद मोजां खामानि मावदों आरोना। जोंनि बर' हारिनि इयुन जोलैखौ बिथांमोना रैखा खालामनो नाजागासिनो जि गाज्रिनिफ्राय, जिखौ बाहायोब्ला दिनै जोंनि लाइमोनफ्रा गेलेनाय फरायनाय बिथिङाव गोबां उनफिननानै थागोन। बेफोरजों गोदोसोनानै थायोब्ला आरो थाबनो जिउ गोमालांनाय बेफोर जाथाया जोंनि गेजेराव जागोन। दा बेफोरखौ होबथानो थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दं। रायजो राजा नोंथांमोन बयबो हेफाजाब होयो, बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो बिथांमोना माखासे भिडिअ क्लिपफोर होदों। बेफोरनि सायाव नोंथांमोना बयबो हेफाजाब होलायनो हागोन। बे बुस्थुखौ लाबोनानै जों दा पुलिसनो गथायबाय। खिन्थु जोङो जेब्लानाखि जों स्पटआव ओंखारलांदों, बे एक्सनाव ओंखारलांदों, बिनि सिगां SP सारनो मोनसे फन खालामना बुंहरदोंमोन, सार नोंनि आन्डाराव बा नोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि सासे ड्राग्स फालांगि दङ, बे ड्राग्स फालांगिखौ जोंनो हमनो थांगासिनो, सारा जोंखौ हेल्प खालामनांगौ। बे समाव SP सारा बुंबाय, दे जेबो नङा, नोङो बिनि एड्रेसखौल' हरदो वाट्सएपआव, आं बिनि उनाव आङो मा मावनांगौ आं दं। जेब्लानाखि बेखौ आङो 6:16 आङो हरदों आरो जेब्लानाखि जोङो बे मानसिखौ लाबोयो, लाबोखांनायनि उनाव 8टा बेसेबांबा टाइमाव आं SP सारनो फन खालामनायाव SP सारा मोनसे खोथा बुंदों, नोंसोरखौ सोर थोना आंनि रेकर्डिं, आंनि बिसिनाव कल खालामनाय आरो बिनो वाट्सएपआव आं हरनाय बेसेबां टाइमाव आं हरदोंमोन बेखौहाय आं दिन्थिजोबगोन मबाइलाव, आरो SP सारजों आं बेखौ आं कुइसन खालामहैगोन। आरो SP सारा जुदि माबा मोनसे बुङोबा बिनि दायथ'खौ शिब सारमोना दायथ' लानांगौ। आरो बे दायथ'खौ जुदि लायाब्ला जोङो सानगोन जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर'खौ खोमानो थांगासिनो। आरो बे बिथांमोननि बुंनायखौ खोनाबाय जानो हागौ। SPआबो बिथांमोनखौ बाजादोंमोन आरोना। नाथाय बिथांमोननि सायाव माबाफोर एक्सन लायोब्ला जोंनि BTRनि दैदेनगिरिफोर, BTCनि दैदेनगिरिफोर बिथांमोननि सायावबो खावलायदों बिथांमोन SP आरो पुलिस डिपार्टमेन्टनि सायाव नोंथांमोना एसे नायबिजिरगोन होननानै आसा खालामो। जोंनि BTCनि BTRनि दैदेनगिरिफ्रा बयबो बिथांमोननि सायाव हेफाजाब होगोन आरो बेफोरबायदि समाज बेरेखा खामानि मावनायाव हेफाजाब होगोन। आं खावलायो रायजो राजा नोंथांमोन, आंनि भिडिअ खोनाग्रा नोंथांमोन बयबो हेफाजाब हो बिथांमोनखौ ना। नोंसोरनि जोंनि गेजेराव नुयोब्ला खबर होज्लाय, बेफोरबायदि गाज्रि खामानिफोरखौ होबथानो नाजा। स' आसा खालामबाय जोंनि BTCनि BTRनि लोगोसे दैदेनगिरिफ्राबो बिथांमोनखौ हेफाजाब खालामगोन बेफोरबायदि मोजां खामानि मावनायाव आरो समाज बेरेखा खामानि मावनायखौ होबथानायाव ना। जोंनि सावरायनो गोनां बाथ्राफ्रा दिनै जोंनि एसेयानोमोन लोगोफोर। थ' भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय नोंथांमोन बयनिसिम साबायखर। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो सापर्ट खालामगोन। बेबायदिनो जों गावजों गाव माखासे बाथ्राफोरखौ सावरायलायबाय थानो हानाय बायदि। लोगोसे साबस्क्राइब खालामखांनायनि उनाव
खाथियाव थानाय बेल आइकनखौ अलाव थुनानै होगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जेन नुबाय थानो हानाय बायदि थ' दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय